बयबो खोनाहैलाय ना सिगाङावनो फुंबिलिनि गोजोन हामलायथि साफ्रोम फरायसा फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि सारमोननो बावग्रोनाय जाबाय। दुखुनांथाव बाथ्रा दिनै जे जोंहा फेलिसिटेसन बा HSLC एग्जामावहाय जाय फरायसाफ्रा उथ्रिसार जादोंमोन बै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौहाय दिनैनि दिनाव बरायनो थाखाय जों थि खालामदोंमोन। नाथाय बबे समाव मा जाथाय जायो बेखौहाय रावबो बुंनो हाया। जों दिनै जोंनि बे जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंनिनो नसुंसे UN एकाडेमिनि जे नसुंसे गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिनि जायनाखि गाहाय फोरोंगिरि रुंसारि सार बिरजय ब्रह्मआ बे बुहुमावहाय गैलिया। दा बेनि थाखाय जों नैबे हाबाफारिखौहाय दोनथ'बाय आरो लोगोसेयैनो बिथांनि जे जिउमा सोरगोआवहाय आलो गोजोन थाहैनो हाथों बिथांनि मुङावहाय जों 1 मिनिट साफ्रोम फरायसा फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि सार मिस मेडामखौ दान्दिसे सम बिथांनि जिउमाया जेन सोरगोआवहाय आलो गोजोन जायगा मोनहैयो दा बिथांनि मुङावहाय दसे सम कन्डलेन्स खालामनो थाखाय आं बयखौबो गुरै खावलायहरबाय। स्टार्ट जागायबाय। जोब्बाय। जानाखि रुंसारि सार बिरजयनि सोमोन्दै आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आबोबाय। बियो माब्रै जादों माब्रै जानानै थांखो गुदिनिफ्राय जोबजासे सोर दंफायोमोन जेरावहाय बेजों लोगोसे आंबो दं। जेब्लानाखि 2023 इं मायथाइनि बा बे बोसोरनि जे मेट्रिक रिजाल्ट जोंनि आसामावहाय गासै 33 जिल्ला दं। बे 33 जिल्लानि गेजेराव 2023 इं मायथाइनि जे HSLC नि पास पार्सेन्टेज बियो नैबे बोसोराव आसामावहायनो बयनिख्रुइ सिगां सारियाव दं। थांनाय बोसोरावहाय सबसे लयेस्ट 33 आव दंमोन। नाथाय नैबे 2023 इं मायथाइयावहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ फरायसाफोरनि नांथाब नाजा फरायनायनि गेजेरजों फोरोंगिरिफोरनि फोरोंनायनि गेजेरजों बिमा बिफानि बिथोन बा थोननायनि गेजेरजों फरायनानै नैबे 2023 इं मायथाइयाव नैबे चिरां जिल्लाया सेथि पजिशनाव फैदों। बे सेथि पजिशनाव फैनायाव जोंनि जिल्ला रंजाखांनाय फैदों। फोरोंगिरिफोरखौ बरायनो होननानै मोनसे हाबाफारि लादोंमोन 27 अक्ट'आव। बबेबा गभर्नमेन्ट स्कुल प्राइभेट दालिगाव रिफाइनारि RCC अडिटरियामावहाय जादोंमोन आरो बे हाबाफारिया जागोन 5 रिंगायाव जागोन मोनाबिलिनि। बे हाबाफारियावहाय जों सार बिरजय आं लोगोसेयैनो बे फरायसालिनि प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारि मोनफ्रोमबो स्कुलनिखौहाय बे हाबाफारियावहाय लेंहरफादोंमोन। फुंनिफ्रायनो जोङो कन्टेक्ट दंलायो सार बिरजय जों आंजों। बियो बुंदों आंहा एसे खामानि दङ मिटिं दं खैलामैला एबसु अफिसाव। बियो थांबाय गावनि मिटिंआव थांग्रोबाय खैलामैला मोनो एबसु अफिस गुदि। बे एबसु अफिस गुदिनिफ्राय सारखौ कन्टेक्ट खालामनानै जोङो ओंखारबाय। लोगोसेयैनो जे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि दानि सोलिफु प्रेसिडेन्ट आमाय सतीश
बेबो लोगोसे थांफागोन बेखौहाय आमगुरिनिफ्राय जोङो लांफागोन नाथाय बिहा एक्सट्रा गारि थानायलाय बियो जोंखौ फैग्रोनो होनानै गाव हारसिङै बे थांदों थांबाय थांनानै जोङो जे जायगायावहाय मिटिं जागोन जे जायगायावहाय जोङो सावरायनाय जथुमा जागोन अडिट'रियामाव जागोन बेवहाय जोङो जथुमाहाय 5:30 एसे बारदों टाइमाहाय अब्ला बे समाव गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फोरोंगिरिफ्रा बेयाव जमा जाबायमोन आरो लोगोसेयैनो आसामनि केबिनेट मिनिस्टार सार उरखावगोरा ब्रह्मआबो बेवहाय दंमोन आरो लोगोसेयैनो जोंनि 31 नं सिडली समिस्तिनि सार जयन्त बेवहाय दङ आरो लोगोसेयैनो डिसि दं आइएस दं आरो क'क्राझार जिल्लानिबो बेवहाय नांगौ सारमोन दंफैयो आरो सार सांग्रां ब्रह्मआबो बेवहाय दङ लोगोसेयैनो गुबुन गुबुन बिफाननि जे इन्टेलेक्चुयेल बे हाबाफारियाव दङ हाबाफारिया जाबाय जों जयैनो दङ खोनासंदों बेबायदि गोजोननाय मोनदों जे थांनाय बोसोरावहाय जे चिरां डिस्ट्रिक्टआ बयनिबो लयसआव दंमोन बे बोसोरावहाय फोरोंगिरिफोरनि जेरै आं दहाय आगै सिगां एसे बुंबाय फोरोंगिरिफोरनि फोरोंनाय आरो फरायसाफोरनि नाजानायनि गेजेरजों बे बोसोरावदि टप जानो हादों बयनिख्रुइ साबसिन पास खालामनो हादों दा बेखौ लोब्बा लानानैनो फोरोंगिरिफोरखौ बेफोरो सारमोना गांसे आर'नाइजों जोंखौ बरायदों लोगोसे हाबाफारिया 8:30 समावहाय बियो जोबखांनानै दाना बेवहायनो जानाय दं हरबो थ'बाय बेवहायनो जागोन जानांगौ जायोबा दाना मा खालामनांगौ जायो एसे लाइन थानांगौ जायो दसे जों थादोंमोन 9थासो जाबाय दाना टाइमा हजोंहाय 9था जानाय लोगो जों रायलायबाय जों जयैनो रायलायदों सार जुदि जोङो बेवहाय ओंखाम जानांगौ जायोब्ला जों न'सिम सहैनांगौब्ला लेट जागोन आरो जों बेयाव लाइन जानानै खयथासोआव जों ओंखाम मोनजागोन जों बुंनो हाया ओंखायनो सार हटेलाव जालांसै नामा नैबे बाथ्राखौ जों सानखांलायबाय लोगोसेनो बयबो अके जाबाय दे होमबालाय हटेलावनो जानानै थांसै जों ओंखारबोबा टारगेटआ जानाया बे बेंटलनि चिरां हटेलाव जागोन लोगोसेनो जोङो फैबाय बिसिम मोनफैबाय मोननाय लोगो टाइमा एसे बारबाय 9:30 सम जाफैबाय बे समाव दाथ' हटेला बन्द जाबाय थिग खाथियावहायनो न'फोरनि जे गुमै रनेन दङ खाथियावनो दंखायो बिसिनि न'आ खाथियावनो गुमैजोंहाय कन्टेक्ट खालामलायनायनि गेजेरजों होमबालाय दाउ जानोसै दे दाउआ लाबाय दाउखौ गावनो बायदोंबो 1.5 केजि जादों दाउ बायनाया गावनो बायबाय गावनो गोदा होबायबो ओमफ्राय अमा बेदर एसे लाबाय गुमैनाव थांबाय दानियाथ' संनांगौआ बारा जाहैबाय ना हजोंहाय बिदिनो ओंखामा संबाय बेदरा संबाय टाइमा जाबाय ओंखाम जाखां लोंखां बिदाय लाबोबाय फैबाय फैखांनायनि उनावहाय जोङो गारि सा रायलायबोदों ओरैबायदि मोजां रायलायबोदों जोङो फरायसालिनि सोमोन्दै रायलायबोदों फिसा बेसेबां जों लालायो माबायदि लायोब्ला साबसिन जागोन आरो नैबे आमटेका एरियायावहाय नैबे आमटेका एरिया बायदियावहाय दाबायदियाव गोसोखांनानै जुदि मिशन बानायामोनब्ला माबायदि फरायसा ओंखारगौमोन जोङो बेवहाय मिशन गायसननो हानानै नोगोद मोजां जादों आरो जुदि जोङो आसामाव प्राइभेट मिशन गायसनामोनब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय फार्स्ट डिभिजन ओंखारनांगौआ जोबोद खम जागौमोन लोगोसेयैनो ड्राग्स जानाय जों रायलायबोदों निसिमायाव दासान्दि ड्राग्स जानाया माबायदि सोलिगासिनो दङ बिनि सोमोन्दै जों मोजां रायलायबोदों फ्राय बुंनो थाङोब्ला निसिमायाव दा खमायबोगासिनो दं ड्राग्स जानायाबो खमायबोगासिनो दङ निसा बेसाद बाहायनायाबो खमायबोगासिनो दङ जुदि बेखौ बाहायनांगौ जायोब्ला जों मा हाबा मावनांगोन बिनि सोमोन्दै जों रायलायबोदों लोगोसेयैनो फरायनाय बिथिं जोंनियावहाय खाथि खालायाव बेयाव मिशन दङ जोंनि थाबाय UN थाबाय बेवहाय ब्रह्म थाबाय गोजोन बाजार थाबाय हाई स्कुल थाबाय जों माबोरैहाय डिभिजनाव जों लाबोजोबनो हागोन जों सम हाबाफारि ओरैबायदि हाबाफारि लायोब्ला माबायदि जागोन समाव जोङो मिटिं लाबाय आरो बिनि गेजेरावहायनो जोङो ओरैबायदि खालामब्ला माबायदि जागोन जेन माब्लाबानि समाव प्रग्राम बानायनायनि गेजेरजों सोरनि फरायसाफ्रा माबायदि टेलेन्ट बिसोरनि साहसखौ जों माबायदि लाबोगोन बेफोरबायदिनि सोमोन्दै जोङो नोगोद मोजां रायलायबोदोंमोन फैबाय रायलायबोबाय रायलायबोनाय लोगो टाइमा जाहैबाय 12:30 जादों बे टाइमा 12:30 फैबाय फैनाय लोगो
आं बुंदों सारखौ आं माने बे सारखौ हस्टेलावनो थायो आं सानगासिनो दङ लोगोसेयैनो जोङो आंखौ द्रप खालामबाय बिसोरो सार राजु बिजों आमाय सतीशआ थाबोबाय सारमोनजों एसे रायलायनो नोंसोर एसे सिगांग्रोदो बिदिनो लोगो लोगो बियो थाबोबाय जोङो बेखौ जेबो माना खालामाखिसै फैनानै आंखौ द्रप खालामलांनानै बिसोरो ससेयाव थांनानै सार राजुआबो बेखौ मा खालामदों दोननानै थांबाय माबासिम दोननानै नादोंमोन नैबे गेटसिम नाथाय नांबाय थाला आं थाबायलांसै माने बेयाव सानदों न'आव थागोन माबा हस्टेलावनो थागोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बियो हस्टेलाव बेसे गोबाव थाखो ना हस्टेलाव सोरजोंबा रायलायबोदों ना रायलायबोआखै जों बेखौ मिथिला बे थांनानै बे जाब्रबथाय जानानै रुंसारि जानाया बेयाव गोलैदों जिसि मोजां जोङो रायलायबोदों रंजाबोदों चिरांखौ लानानै जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों मेट्रिक पासफोर फरायसाफोरखौ लानानै नाथाय खोनानाय लोगो लोगो गोसोखौ बारा मोजां मोनाखिसै दा सार बिरजयाहाय जेरैबायदि खामानि मावगासिनो दंमोन आरो बिहा ओरैबायदि समाजनि मोजां खामानि मावनाय अबदान दंमोन नाथाय सार बिरजयनि जे समाजनि हाबा मावनांगौ खामानि बे आद्रा जानानै थांबाय समाज फोसाबनायनि थाखाय बेयो ओरैबायदि खामानि मावदोंमोन बुंनो थाङोब्ला नोंसोरनो मिथिगौ जाय फरायसाफ्रा बेवहाय निसा बेसाद बाहायदों जाय फरायसाफ्राहाय फरायसालियाव फैयालासिनो थादों बिनि बुजायनाय बिनि बोसोन होनाय नोंसोरो मिथिगौ बबेयाव जों दुखु मोनो जे समावहाय थैनायनि सम सफैयाखै जुदि अबथिरा रुंसारि जालाङोब्ला बेवहाय जे बिथांनि मावनांगौ माखासे खामानि बेफोर गासिबो आद्रा जानानै थालाङो दा बिथांनि सायावबो बेनो जाबाय जे समाजनि बियो मावनो गोनां खामानि दंबावोमोन अबथिरा रुंसारि जालांनायाव जे गावनि गोरबो सिङाव थांखि लानाय समाज फोसाबनो थांखि लानाय बेफोर गासिबो सिमाङाहाय सिमां जानानै थांबाय मिजिंथिदों सार बिरजयनि जे जिउमा इसोरनि अननायावहाय सारनि जे जिउमाया इसोरजोंनो लोगोसे थायो आरो समाजनि जे मोजां हाबा मावनो आखायाव लानाय गाव मावनो लानाय सिमांखौ जेन जोंनो मावनो बियो सक्ति होयो जोबथायावहाय बिथांनि जिउमाखौ आरो खेबसेबाव अबंलावरिनाव आरज गाबो जेन सार बिरजय बा रुंसारि सार बिरजयनि जिउमाया इसोरजोंनो अराय सम आलो गोजोनै थायो दिनै जोंनि फरायसालिया बेखिनियावनो हाबाफारि जोबनाय लोगो लोगो बन्द फोसावबाय होमबा फोजोबनायनि सिगां खेबसेबाव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय मिजिंथिदों फैनाय समाव नोंसोरो जेरैबायदि मोजाङै फैदों थांनाय समावहायबो नोंसोरो मोजाङैनो थां बबेबा लामायाव थानानै समखौ बारग'होनाय बबेबा दखानाव बबेबा बाजारावहाय थानानै जेन टाइमखौ नस्थ' खालामा आरो आं बे बाथ्राखौ जेब्लायबो बुंबाय थाखायो जेब्लानाखि लामा हान्थिगोन उन सिगां जेब्लायबो नोजोर हो नोंनि सिगाङाव मा दं उनाव मा दं बेखौ एसे नोजोर हो जेब्लायबो गावनि लामा हान्थिनायखौ खेल खालाम जेन बबेबा मोनसे गारिया फैदों बिनि सिगां सालायग्रोनाय खरा सालायनाय बेखौ नोंसोरो माब्लाबाबो दा खालाम हामबायसै होनबा थेंक इउ